नोंथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय। आङो मोनसे बिसय आङो दिनै इउटिउबाव नायबाय थादोंमोन। बे इउटिउब चेनेलनि मुङानो जाहैबाय ख्रिस्टान रादाब आरो बोसोन। बिथांनि आङो मोनसे टाइटेलनि भिडिअ आं नायदों। बे टाइटेलानो जाहैबाय थैब्ला आत्माया बहा थाङो? आत्मा थाग्रा जायगा दं नामा? थैनायनि उननि बाथ्रा। बे टाइटेलनि भिडिअखौ आं नायबाय थानायाव आङो मोनसे बिसयखौ आङो बेयाव नुदों। बिथांनि 5 मिनिट 10 सेकेन्ड भिडिअआव मोनसे बुंनाय बाथ्रा जे दृष्टान्त, बे बिसयखौ बिथाङा बुंदों, बे सोदोबखौ। बेनिखायनो आं सान्दों बेनि सायाव आङो भिडिअ बानायनो होननानै। मानोना बिथाङा बहुद सिगां आवगायलांबाय आरो बिथांनि भिडिअखौ आं जोबजासे नायदों। मोनसेबो बिसयआव आङो जेबो गोरोन्थि नुवाखै। गासैबो थिगैनो दंजोबो। नाथाय नैबे दृष्टान्त होननाय सोदोबाव आङो भिडिअखौ बानायनो गोनां जादों। मानोना बाइबेलाव बे बुंनाय सोदोबखौ गोबाङानो दृष्टान्त एबा पेराबल होननानै सानो। नाथाय बियो दृष्टान्त नङा, फिदिंनाय बाथ्रा नङा। बिथां बुंनाय बाइबेल पदा लुकासनि 16 अध्याय 22 आरो 23आव। बि हावरिया थैनानै आरफफोरजों आब्राहामनि फेन्दायाव लांजादों। गोनां गेदेरबो थैनानै फबजादों। आरो बियो जेब्ला गोथैफोरनि रायजोआव गेदेर दुखुआव थानानै नायग्दावदों, अब्ला बियो गोजाननिफ्राय आब्राहाम आरो लासारखौ बिजों बामजानाय नुहुरदों। अब्ला बियो गाबज्रिहरदों, ओ आफा आब्राहाम, आंखौ अनखांनानै लासारखौ बेयाव थोनहरदो। बिखौ गावनि आसि बिजौखौ दैयाव सोमनानै आंनि सालायखौ फुस'नो थोनदो, मानोना आं बे अराव आइखां बायखां मोनो। मानसिनि आत्माया थारैनो बे अरनि गेजेराव आइखां बायखां जायो आरो बेबायदि सैनांनायबो जायगा दङ। आत्मायाबो सैनांनाय, बेबायदि मोनसे बिसयआव बिथाङा खोब मोजाङैनो भिडिअखौ बानायदों। आङो बिथांनि भिडिअखौ आङो जोबोद मोजां मोनदों नायनानै। नाथाय बे बिसयखौ पेरेबल एबा दृष्टान्त होननायखाय आङो बे भिडिअखौ बानायदों। जाहाथे बिथाङा बे भिडिअखौ नुसनबायोब्ला अन्नानै कारेक्सन खालामबानो जाबाय। बेयावहाय थारैनो आत्माया बेबायदि सैनांनायाव भुगियो। बेखौ बाइबेलाव लिरदों आरो बियो दृष्टान्त नङा, बेयो पेरेबल नङा, बेयो फिदिंनाय बाथ्रा नङा। माबोरै फिदिंनाय बाथ्रा नङा आं बेखौ जोबनायाव बुंगोन। बिनि एभिडेन्सखौ आङो बे बाइबेलनि गेजेरनिफ्रायनो आं हागोन। आङो बिथांनि बे भिडिअजों लोगोसे सरजाबनानै माखासे पइन्ट्सफोरखौ आङो सोदेरनो सानदों। थारैनो नंगौ, जोङो सिनेमाफ्रावबो नायोब्ला नुयो आत्मानि बे अरफोरखौ नुयोब्ला आत्माया गियो, गिनानै खारो। बेयो जुदि बास्तबिकआव बेबायदि नङाब्ला बै मुभि दिहुनग्राफ्रा, फिल्म दिहुनग्राफ्रा बोरै मोनथिखो जे आत्माया अरखौ गियो होननानै? बेनिखायनो बे मोनसे प्रुफ जे आत्माया अरखौ गियो, सैनांनाय दं बे खोथाखौ। आरो जिसुआ बे रियेल जानाय घटनाखौ खिन्थादों। मानोना जोंनि संसाराव, हानि मोदोमाव जोङो जिखि मावा, बे मावनायनि सायाव जोङो फिथाइखौ थैनायनि उनाव मोनो। जोंनि आत्मानि सायाव, जोंनि जिउनि सायाव बियो साजाया जायो। मानोना जोंनि बे मोदोमा हाजों फबोब्ला हाजों गोरोबफायो, गोरोबनानै सेवनानै थाङो। आरो जुदि सावोब्लाबो देहाखौ थैनायनि उनाव बियो हाथफ्ला जायो आरो बे हाजों गोरोबलाङो। बेनिखायनो हानि मोदोम होननानै बुंनाय जायो। आरो आत्माया माब्लाबाबो बियो थैया, नाथाय साजाखौ मोनो। आङो बिनि मोनसे भिडिअखौ आङो इउटिउबाव होखांबाय। जिखियानो जाया मानो इउटिउबाव सार्च खालामनानै नाय। आत्मायाबो मोनसे अजन दङ। आत्मायाबो अजन दङ। बिनि अजना जाहैबाय 21 ग्राम। आत्मानि अजना 21 ग्राम। बेखौ डक्टर एबा साइन्टिस्टफ्राबो बेखौ प्रुभ खालामबाय, आत्माया अजन दं होननानै। दा बे मोनसे जों नुनो मोनै मोनसे वर्ल्ड दं। मोनसे आरो गुबुन वर्ल्ड दङ। जाय वर्ल्डआव एन्ट्रि जानो थाखाय मोनसे जोंनो लामा नांगौ।
आरो बेनिखायनो जिसुआ बुंदों आंनो लामा होननानै। थ' बे बिसया सोरगो आरो नरक बेयावहाय सहैनायनि लामाया जिसु ख्रिस्ट'आनो। आरो बे बिसया मानि थाखाय पेरेबल नङा? आब्राहामा होनदों, ओ बिसा गोसोखां, नोङो गोथाङै थानायाव गाहामफोरखौ मोनखाबाय। माने बै माहाजोना जेब्लानाखि गोथाङै दंमोन, धोनि गेदेरा, बिनियाव जानाय लोंनाय मुंबो आंखाल गैयामोन। बेनिखायनो आब्राहामा बुंदों, नोङो गाहामफोरखौ मोनखाबाय बुहुमाव थानाय समाव। नाथाय लासारा सैनांबाय, बेयाव दानो बानजाय जायो, नोङो आइखां बायखां मोनो। आरो बेबादि नङामोनब्लाबो जोंनि आरो नोंसोरनि गेजेराव मोनसे गेदेर ग्रं ग्रं दोनजाबाय। आब्राहाम आरो लासार जे जायगायाव दं आरो बै धोनि गिदिरा जे जायगायाव दं, बेयाव नुहुरलायोब्लाबो बेयाव बेसेबांबा ग्रं ग्रं थांलायनो फैलायनो हायै बेबायदि मोनसे गिदिरथार ग्रं ग्रं हाखर दङ, जेरावहाय बे आत्माया थांनो होनब्लाबो हाया। मानोना थैनायनि उनाव आत्मानि कन्ट्रला सोरबा सासेनि आखायाव थायो, बेनो जाहैबाय इसोरनि आखायाव। बेनिफ्राय नोंसोरनियाव बारनो इच्छा जानायफ्रा बारलांनो हाया। बै नोरोगाव आब्राहाम आरो लासारमोनहा बारलांनो होनब्लाबो हाया। आरो नोंसोरनिफ्राय जोंनियाव फैनो इच्छा जानायाबो फैनो हाया, थांलाय फैलाय खालामनो हाया। बे खोथाखौ आब्राहामा बुंदों। अब्ला बे गोनां गेदेरा होनदों, बेबादिब्ला आब्राहाम, आं नोंनियाव खावलायो, नोङो बिखौ आंनि आफानि न'आव थिनहरदो। सोरखौ? लासारखौ। गोनां गेदेरा आब्राहामखौ रिकुवेस्ट खालामदों जे बे लासारखौ आंनि आफानि न'आव थिनहरदो। मानो? मानोना आंहा 7 फंबायफोर दं आरो गावनि बादै 7 फंबायफोर दंबावो। मानोना आंहा 7 फंबायफोर दङ, बियो बिसोरनो साखि हैथों। बै 7 फंबायफोरनो जाहाथे लासारा थांनानै साखि हैनो हायो। बिनि थाखाय गोनां गेदेरा बे रोहो रोहो अर सैनांनायनिफ्राय आब्राहामनो मोनसे आइडिया होदों, मोनसे अपसन होदों जे लासारखौ थिनहरदो। थ' जों सानो, मानसिया सानो, थैनायनि उनाव आत्माया जेबो मोनथिया, जेबो गियान थाया, जेबो हुस थाया। अब्ला जुदि बेबादिब्ला बे आत्माया बोरैहाय आब्राहामनो साजेसन होनो हाखो, आइडिया होनो हाखो, जाहाथे गाव थानाय अरगें रोहो रोहोआव गावनि फंबायफोर 7 जाहाथे बेयाव दाफैथों? मानो आइडिया होनो हाखो? मारैहाय? बेनिखायनो थैनायनि उनावबो आत्माया हुसाव थायो आरो नलेज थायो। बिसोरो बे सैनायनि जायगायाव फैनाङै बादि आब्राहामा मा होनदों खोनासंदो। बिसोरखौ 29आव 16:29 आब्राहामा होनदों, बिसोरखौ साबधान खालामनो बिसोरहा मसे आरो नाबिफोर दं। नैबे खृष्टान रादाब आरो बोसोन इउटिउब चेनेलाव बिथाङा बुंदों जे 5 मिनिट भिडिअनि 5 मिनिट 10 सेकेन्डआव बुंदों जे बे मोनसे फिदिंनाय बाथ्रा, मोनसे एग्जाम्पल, मोनसे पेराबल, दृष्टान होनना बुंदों। नाथाय नैबाव प्रुफ जाबाय, बे मसेनि टाइमनि समाव जानाय घटना। मानोना जिसुआ सिगांनिफ्रायनो मोनथिजोबखागौ, बियो इसोरखाय बियो दंखायो। संसारा दाजाया सायावनिफ्रायनो जिहेतु जिसुआ दंखायो। बिसोरो बिसोरनि बाथ्राखौ खोनासंथों। बिसोरो बै गोनां गेदेरनि 7 फंबायफ्रा जाहाथे मसेनि बाथ्राफोरखौ खोनासंथों। आरो नाबिफोर दंबावो, मसेनि अनगायैबो आरो नाबिफोर दं, बिसोरनि बाथ्राखौ खोनासंथों। बेनिखायनो बुहुमाव जेसेबां थानाय नाबियानो हक, प्रसारकानो हक, जेसेबां प्रसार खालामदों बेनिखौ खोनासंथों। मानोना मोनसे टार्म्स कन्डिसन, इसोरनि बे मोनसे निति, थैनायनि उनाव जाहाथे मानसिया फैफिननो हाया, बेनि मोनसे माबाखौ आत्मिकनि मोनसे जे आयेन निति, बेखौहाय बानायनानै दोनदों इसोरा। गोनां गेदेरा बुंफिनदों, नङा आफा आब्राहाम, नाथाय गोथैफोरनिफ्राय सोरबा बिसोरनियाव थांब्ला बिसोरो मन फाफिनगोन। बिसोरो गोथैफोरनिफ्राय सोरबा जुदि थाङोब्ला
खिन्थायोब्ला बिसोरो गोसो सोलायगोन। अब्ला आब्राहामा बेखौ होनदों, आब्राहामा बेखौ उत्तर होदों, बिसोरो मसे आरो नाबिफोरनि बाथ्राफोरखौ खोनासङाब्ला गोथैफोरनिफ्राय सोरबा सिखांफिनब्लाबो बिसोरनि बाथ्राखौ बिसोरो फोथायनाय नङा। आब्राहामा बे गोनां गेदेरखौ बुंदों, बिसोरनि नाबिफोरनि मसेनि बाथ्राखौ जुदि बिसोरो खोनासङाब्ला आरो गोथैफोरनिफ्राय सोरबा थांफिननानै लासारानो थांफिननानै जुदि बुङोब्ला लासारनि खोथाखौ फोथायनाय नङा। मानो फोथायनाय नङा? बेखौ भुत होननानै गिख्रंगोन आरो बिनि खोथाखौ रावबो फोथायनाय नङा। बेनिखायनो आब्राहामा बुंदों जे गोथैफोरनिफ्राय थाङोब्लाबो फोथायनाय नङा। आरो बे सैथो खोथा, थैनाय मानसिया जुदि फैफिननानै माबा मोनसे प्रसार खालामफैयोबा, बाथ्रा बुंफैयोबा, बिनि खोथाखौ निस्सय रावबो लानाय नङा। मानोना बेखौ भुत होननानैसो गिख्रंगोन। बेनिखायनो बे फिदिंनाय बाथ्रा नङा, बेयो दृष्टान्त नङा। बेयाव बाइबेलाव रोखायैनो मसेनि बाथ्रा बुंदों आरो नाबिफोरनि खोथाखौ बुंदों। मानोना बाइबेलाव जेसेबां फिदिंनाय बाथ्रा दङ, रावनिबो नामखौ मेनसन खालामाखै, नाथाय बेयाव आब्राहामनि नाम मेनसन खालामदों आरो मसेनिबो नाम मेनसन जादों आरो लासारनिबो नाम मेनसन जादों। आरो बै धोनि गेदेरनि नामखौ मानो मेनसन खालामाखै? मानोना बियो अरगेङाव थाहैनांबाय। बिनि नामा गोथांनि बिजाबाव गैयैखाय, बेनिखायनो बिनि मुंखौ बे बाइबेलाव थिखोआखै। आरो बे जिउनि जे गोथांनि मोनसे बिजाब दं, बे बिजाबाव बिहा नामा लिरजायैखाय बाइबेलाव बेखौ दोननाय जायाखै। बेनिखायनो बे दृष्टान्त नङा। आरो गोबां मानसियानो बेखौ दृष्टान्त एबा पेराबल एबा फिदिंनाय बाथ्रा होननानैनो बेबायदिनो गिर्जाफ्राव सभाफ्राव प्रसार खालामो, इउटुबफ्राव। बेनिखायनो बे फिदिंनाय बाथ्रा नङा। बेखौ मोजाङै रिसार्च खालामनानै जाहाथे प्रसार खालामो बा खिन्थायो। बेखिनिखौनो आं बुंबाय। इसोरा गावनि बाथ्रानि सायाव बोर होथों। नासरेन जिसुनि मुङै आमेन।